साला हिन्जाव दाबो फैयाब्रा सुवादै न' एसे नेबाय मानि खालामाथो दा फैबाथाय लामायावसो होख्लायसिनांगौ बाराखौबा दा दसे गोबाव नेवसिगोन आं बे साला सुवादा पातलु गोसो थायो नामा सुवादालाय दा बायदि मोनबाय ओरैबायदि बुगोन ना साला सुवादखौ सोरजोंबा लाइन लामारबाय बे सोरजोंबा लाइन लामारबाय बेनिखायनो आंखौ दासिमबो गोसोखांनाय गैला बेखौ दोखो फैनांसिगोन र' लोगो हमनानैसो फैथांल' फन हरबाबो फनखौनो दिखोला आयौ मा जाखोब्रा पुलिस लायखौनो हमबायलायथारलाब्रा बियो थगायसुला फाफि हौवाखौनो थगायसुला जाबावबाय बाबा हागौ दे नोंबो बिराद देन्जारलै आयौ आं दिनैसो मिथिबायलै गिलायलांबाय आं नोंखौ माबायदि हिन्जाव मोनखोब्रा आंलाय मा दुनियावलाय साख्रि होननानै थगायदों नोङो मालाथो थगायखोब्रा नोंखौलाय माला थगायखो आंलाय माथो थगायनो रोंथाराब्रा नैबे पातलुआलाय बेनो नोंनि साख्रियालाय साख्रिलै साख्रि सना मा होनबावनो नोंखौ आं बेसे बुजायबावनोब्रा खावब्लायनो खोन्थादों माथो साख्रि गैयानो खावब्लानि बुंनायखौनो नों लाबाय खावब्लाया थगायोसोलै मिथिबाय खावब्लाया नायबायल' था आयु थांबायसो आं थाङाबा नोंखौ नांला आंनो नोंखौ दिनैखौ नांला आरो रायलायनांलाबो आंबो जि जाम्बिसो थाखा गोनांखौ लस खालामना लाबाय आङो नैबे मुथु पातलुनि कमेडि भिडिअखौ लोगोफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय